지금 나이 당가시는? 이거 나고 이거. 비나네 오나. 이거는 근다이 배 부르마. 이거는 놀래 이거 놀래. न' उनजों थानानैसो भिडिअखौ खालामनाय जादों एग्जामबो सोलिसिगोन नालाय मेट्रिक परिखा ओमफ्राय गथ'फोरबो लेखा फरायगासिनो दङ बे हिसाबै आङो रुम सिंनि बाहेरनिफ्रायसो भिडिअखौ खालामनाय जादों सनितपुरनि जाय फासि जानो गोनांमोन बिथांनि केसा टटेलि जोब्बाय फाइनालि दिनैहाय न'आव सफैबाय खाथियाव दहाय बुंनायफोर बायदिनो गावनि लकेल एरियायाव मोनसे थानायाव केस दङमोन बिनि बेल मोनाखैमोन दा बिनिबो बेल मोनबाय दा दिनैहाय न'आव रंजानायनि सान आरो बेफोरबायदि दिनै रंजानाय माब्लाबाबो आरो फैफिननाय नङा बार फैफिननाय नङा जिखियानो जाया मानो दिनै न'नि फिसा न'आवनो सफैफिनबाय बिनि फंबाय बिनि बिमा बिफा ना बाय बाहागि गासैबो गावनि आंगो मानसिखौ खाथियाव मोनफिनबाय बिनि देरसिन आरो मा थानो हाबावगौ नङा होनबा थ' दहाय जेब्ला जेल सिंनिफ्राय ओंखारनाय बिनि माखासे भिडिअ फुटेजबो सफैदों आरो लोगोसे गामियाव रंजाखांनाय जायखौ बुङो बिष्णु नार्जारी सनितपुरनि थ' दिनैहाय बियो उदां जादों थ' जोबोद रंजाथाव थ' बेफोरबायदिनो साफा नों सोरखौबा बा थांनायानो होन दा थानाय सरकारानो होन बा थांनाय सरकारानो होन बिथांमोनखौ बा दैदेनगिरिफोरखौ लोगोसे जाय एडभकेट आरो जायफोर सान हर खस्थ' खालामनाय बै व्यक्तिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थ' जों बेफोरबायदिनो बिष्णुनि न'आवहाय रंजाखांनायनि माखासे भिडिअ फुटेज आंनाव सफैदों बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानि फैगौ बारफोरावबो थिग बिष्णुमोन बायदि जायफ्रा फासि जानाय अर्डार जानायमोन दिनै बिबो जोबनाय बेफोरबायदिनो जायफ्रा जोबथेसालियाव थानाय बिदिनो गासैबो मोनफा थांनाय बारावबो जों बेखौ बुङा जे कयेकजना उदां जादों गासैबो जाजोबदों जों बेखौ बुङा थांनाय बार खुंथायाव जायफोर गोहोआव दंमोन बिथांमोननि आमोलावबो माखासे गदों दा जाय खुंथायाव दङ बिथांमोन सरकार सालायनायनि दिनावबो माखासेखौ उदां जाबाय थ' बेखौनो लानानै जोङो उमुक सरकारा मावनानै दोनखानाय बेखायसो थल' गदों बेखिनि बाथ्राखौ बुंलायाबा मोजां जागोन होननानै आं सानो नाथाय बिथांमोना बै बे थांनाय सरकार होन दानि थानाय सरकार होन बिथांमोननि थाखायनो एज ए होल रायजो राजानि थाखायनो दिनै बिथांमोना जियालाव थानो गोनांदों बिदिनो थायै बिदिनो 10 बोसोरनिबो बारा जियालाव थानो गोनां जादों बिथांमोना सोरबा सासेनि थाखाय नङा सोरबा प्रमदनि थाखाय नङा सोरबा हाग्रामा महिलारिनि थाखाय नङा सोरबा गुबुन इउजिनि थाखाय नङा सोरबा गबिन्दनि थाखाय नङा एज ए रायजो राजानि थाखायनो बिथांमोना जेलाव जोबथेसालियाव थानो गोनां जादोंमोन थ' जों बेखौ बुजिलायनांगोन बा मोनथिलायनांगोन राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा दिनै बा राजखान्थिनि दोलोफ्रा गोबाङानो बिसोरनि सायाव राजखान्थि गेलेलायनो नागिरो सेम बेफोरबायदिनो जोंनि रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोनाबो उदां जागोन थाबैनो आं बेखौ मिजिंथिनाय दङ आरो आसाबो दङ जिहेतु जायहा दिनैहाय फासिनि अर्डार मोनदोंमोन दिनै बेनो जुदि खालास जाबायबा बा बिथांमोननि केसानो उइद्र' जाजोबदोंबा सार रन्जन दैमारिनि केसा दिनै मानो उइद्र' जाया बा मानो जोबनो थाङा निस्सय जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बेफोरबायदिनिया गुबुन देशफोराव गुबुन कान्ट्रियावबो बेफोरबायदियावबो मोनसे जारिमिनफोरबो बायदिबो दङ बा केस उइद्र' जानाय रेकर्डफोरबो दङ जोंनाथ' आरो फिसा काउन्सिल ना जों एसे फिसा हारि जों गावखौनो बिराद गिदिर हारि होनना बुंनानै लायोबा बिराद गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो थ' जेखियानो जाया गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जायफ्रा उदां जानानै फैबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे आरो आसाम गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट बा थांनाय गभर्नमेन्टनि दानि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो बिजों नङा बिजों ओरै नङा ओरै बिथांमोनाबो मदद खालामदों बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन बा सोरबायानो होन बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थ' बिथांमोननि गामियाव रंजानायनि भिडिअ माखासे सफैदों बेखौनो नोंथांमोन एसे खोन्थानि
बोसोरनि उनाव न'आव मोनफैनानै गोजोननाय मोनदों। गोसोआव गोबां दुखु जारला खस्थ'बाबो बे 10 बोसोरखौ गोजोनैनो बारहोहरबाय मोजाङै आरो गामियाव न'आव मोनफैनानै मोजां मावनो न'फोरखौबो जायगाफोरखौबो सिगांनि बायदि माबायाव नुवासै मोजांखौनो नुबोदों लामाफ्रावबो फैनायावबो मोजाङानो सफैबाय लामायावबो जेबो डिस्टार्ब जायासै बेनि थाखायनो गासै दिनै बेयाव लांखानियाव नुजाफैदों गासै रायजोफोरखौ आरो आंगो लोगोफोरखौबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिबाय।